दिनैनि गोदान भिडिअआव आरो फिन खेबसेबाव बरायफिनबाय। दिनैनि गोदान भिडिअआनो जाहैबाय आसाम गभर्नमेन्टनि मोनसे स्किम एप्लाइ भिडिअ लानानै फैदों। बेनो जाहैबाय आसाम लेबार कार्ड। नोंथाङा आसाम लेबार कार्डखौ मबाइल फनावनो अनलाइन बानायनो सानदोंब्ला नैबे भिडिअखौ जोबजासे नायबानो जाबाय। आङो नैबे भिडिअआव आसाम लेबार कार्डनि एप्लाइ भिडिअ लानानै फैदों। लोगोसे नोंथाङा बे आसाम लेबार कार्डखौ मोनोब्ला मा बेनिफिट्स मोनो जोङो बेखौबो नायगोन। नोंथाङा बेबायदिनो गोदान आपडेट स्किम डिटेल्स मिथिबाय थानो थाखाय आर'नाइ 5G इउटुब चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैबा साबस्क्राइब खालामबानो जाबाय, जाहाथे बेबायदिनो गोदान आपडेट मिथिनानै लानो हायो। जोङो दानिया बे आसाम लेबार कार्डखौ बोरै एप्लाइ खालामनो हायो जों बेखौ नायनोसै। गिबियावनो नोंथाङा बे आसाम लेबार कार्डखौ एप्लाइ खालामनो थाखाय गुगोलाव थांनानै नोंथाङा सार्च खालामनांगोन laborassam.com। नोंथाङा बेखौ गुगोलाव सार्च खालामना होबानो जाबाय। लोगोसे आं बेखौ भिडिअनि डिसक्रिपसनाव होना दोनगोन बेनि लिंकखौ। नोंथाङा बेयाव थुबाबो डाइरेक्ट पेजाव फैनो हागोन। दानिया नोंथाङा नैबे गिबिनि पेजावनो थुबानो जाबाय। नैबे आसामाव जों बे आसामाव थुबाय। दानिया जोङो बिनि बेनिफिट्सखौ नायग्रोगोन। नोंथाङा बे आसाम लेबार कार्डखौ मोनोब्ला मा बेनिफिट्स मोननो हायो नैबे बेनिफिट्सआव थुबानो जाबाय। जोङो बेनिफिट्सआव थुनानै नैबेयाव नुनो मोन्दों नोंथाङा बेयाव केस एवार्ड, डेथ बेनिफिट्स, नोंथाङा बेयाव थैबाबो नोंथांनि नमिनि नैबे कार्डनि बेनिफिट्सखौ मोनगोन। आरो डिसेबिलिटि बेनिफिट्सबो मोनगोन। इडुकेसन बेनिफिट्स, हेल्थ चेकआप, मेडिकेल एसिस्टेन्ट, नोंथाङा बेबायदि बेयाव बेनिफिट्सखौ मोनगोन। नोंथाङा बेखौ नायना लाबानो जाबाय। दानिया जोङो बेखौ बोरै एप्लाइ खालामनो हायो जोङो बेनि बेसिक डिटेल्स एप्लाइ प्रसेसखौ नायनोसै। नोंथाङा बेखौ एप्लाइ खालामनो थाखाय नैबे पेजाव फैफिननांगोन गिबिनि पेजावनो। दानिया नोंथाङा नैबे रेजिस्ट्रेसन पेज फर निउ वार्कार नोंथाङा बेयाव थुनांगोन। जों बेयाव थुबाय। बेयाव थुनानै नोंथाङा बे फर्मखौ फिलआप खालामबानो नोंथाङा बेयाव इजियावनो एप्लाइ खालामनानै लेबार कार्डखौ लानो हागोन। गिबियावनो नोंथाङा बेयाव अफिस नोंथांनि डिस्ट्रिक्टनि लेबार कार्डनि गासैबो आसामनि डिस्ट्रिक्टनि नामानो थागोन बेयाव। नोंथाङा बेयाव नोंथांनि डिस्ट्रिक्टखौ सिलेक्ट खालामबानो जाबाय। आं बेयाव हमना ला मोनसे डिस्ट्रिक्टखौ आङो बेयाव सिलेक्ट खालामबाय। दानिया नोंथाङा बेयाव नोंथांनि नामखौ नैबेयाव होबानो जाबाय बक्सआव। आरो नोंथाङा बेयाव नोंथांनि फादार हासबेन्ड नामखौ लिरबानो जाबाय। नैबेयाव डेट अफ बार्थखौ लिरबानो जाबाय। आरो बेयाव एप्लाइ खालामनो 18 बोसोरनिफ्राय 55 बोसोरहालागै बेयाव एप्लाइ खालामनो हागोन। दानिया नोंथाङा बेयाव 150 KB नोंथांनि जोनोम सार्टिफिकेटखौ नैबेयाव आपल'ड खालामना होबानो जाबाय नैबे ब्राउजाराव थुनानै। दानिया नोंथाङा नैबेयाव फट' आपल'ड खालामनांगोन आरो सिगनेचार बेबो 150 KB। नोंथाङा 150 KB साइजखौ बानायना लाबानो जाबाय, बा बेनि गाहायावबाबो जागोन। नोंथाङा बेयाव फट' सिगनेचारखौ आपल'ड खालामबानो जाबाय। दानिया नोंथाङा बेयाव जेन्डाराव नोंथांनि मेल फिमेल मा जेन्डार बेयाव सिलेक्ट खालामबानो जाबाय। आरो नोंथाङा बेयाव नोंथांनि मबाइल नाम्बारखौ होबानो जाबाय। नैबेयाव गोजा स्टार होनायाव नोंथाङा बेयाव फर्मखौ फिलआप खालामना जोबथारनांगोन। नोंथाङा बेयाव मबाइल नाम्बारखौ होबानो जाबाय नोंथांनि। दानिया नोंथांनि केटेगरि नोंथाङा मा केटेगरियाव गोलैयो SC ST बेयाव केटेगरिखौ सिलेक्ट खालामबानो जाबाय। आरो बे मेरिट स्टेटासाव नोंथाङा हाबा जादोंबा नैबे मेरिटखौ होबानो जाबाय। आरो जायाखैबा नैबे आनमेरिटआव थुबानो जाबाय। दानिया नोंथाङा नोंथांनि खामानिनि नोंथाङा बबे सनाव खामानिखौ स्टार्ट खालामनाय नोंथांनि नैबे बक्सआव नोंथांनि खामानि स्टार्ट खालामनाय डेटखौ होबानो जाबाय। आरो नोंथांनि बे खामानियाव नोंथांनि न'खरनि सोरबाफोर मावो नामा बेयाव सोंदों। जुदि मावोबा येसआव होबानो जाबाय। आरो मावाबा नैबे न'आव होबानो जाबाय। दानिया नोंथांनि नेचार अफ जब नोंथाङा मा खामानि मावो नैबेयाव दंखायो मोननैसो। आरो जुदि नोंथांनि बे लिस्टआव गैयाबा नोंथाङा नैबे आदाराव थुबानो जाबाय। नोंथाङा दानिया नैबेयाव पारमानेन्ट एड्रेसखौ होनांगोन। नोंथांनि फुल पारमानेन्ट एड्रेसखौ नोंथाङा नैबेयाव होबानो जाबाय। नोंथाङा बबे जायगायाव थायो। दानिया नोंथाङा बेयाव नोंथांनि डिस्ट्रिक्टखौ बेयाव सिलेक्ट खालामबानो जाबाय। दानिया नैबेयाव नोंथांनि ब्लक टाउनखौ नैबेयाव सिलेक्ट खालामबानो जाबाय। आरो बेयाव नोंथांनि वार्ड नं GP नेमखौ नैबेयाव सिलेक्ट खालामबानो जाबाय। पिन कडखौ नैबे बक्सआव होबानो जाबाय। आरो नोंथांनि एड्रेसा सेमबाथाय नैबे टिकआव खालामबानो जाबाय। नैबेयाव बक्सआव टिक खालामबानो जाबाय। आरो सेम नङाबा नोंथाङा नैबेयाव आलादाबो लिरजागोन नोंथांनि एड्रेसखौ। दानिया नोंथाङा नैबेयाव नोंथांनि बेंक एकाउन्ट नाम्बारखौ नैबे बक्सआव होनांगोन। बेंकनि नामखौ नैबेयाव होनांगोन। IFSC क'डखौ नोंथाङा नैबेयाव बहायनांगोन। आरो नोंथांनि ब्रान्सखौ नैबेयाव लिरबानो जाबाय। दानिया नोंथाङा बेयाव नोंथांनि बेंकनि पासबुकखौ आपल'ड खालामनांगोन। 50 KBनि गाहायाव जानांगोन बेबो साइजआ। आरो नैबेयाव आधार कार्डनि नाम्बारखौ बहायबानो जाबाय। नैबेयाव आधार कार्डनि फट'खौबो नोंथाङा आपल'ड खालामनो नांगोन। नैबेयाव भटार कार्डखौबो नोंथाङा आपल'ड खालामनांगोन। 150 KBनि गाहायाव जानांगोन। नैबेयाव सोंदों नोंथांनियाव डु इउ हेभ ए आयुष्मान भारत कार्ड नोंथांनियाव आयुष्मान भारत कार्ड दंना गैया सोंदों। जुदि दङब्ला नैबे एसआव होबानो जाबाय। आरो गैयाबा बे न'आव होबानो जाबाय। दानिया नोंथाङा नैबेयाव बेखौ फिलआप खालामाबाबो जागोन। बेयाव गोजासिन गैया। दानिया नोंथाङा नैबेयाव एक्सपिरियेन्स सार्टिफिकेट नोंथाङा खामानि मावनायनि एक्सपिरियेन्स सार्टिफिकेट नांगोन बेयाव नोंथांनि।
आरो गैयाब्लाथाय नोंथाङा गावबुरानिफ्राय गांसे सार्टिफिकेट लिरना लायबाबो जागोन। नैबेयाव आपल'ड खालामनांगोन बेखौबो। आरो नैबेयाव नमिनिनि डिटेल्स, नोंथाङा नमिनिनि डिटेल्स होनांगोन बेयाव। नमिनिनि नेम आरो बे नमिनिनि नोंथांनि कार्डनिफ्राय बेसे सेयार खालामगोन होबानो जाबाय। नमिनिनि एज आरो बेयाव रिलेसनशिपखौ होबानो जाबाय, एड्रेसखौ होबानो जाबाय आरो बेयाव नमिनिनि फट'खौ होबानो जाबाय। नोंथाङा बेयाव गोजासिन गैयाबाबो बेखौ होथारनांगोन, मानो होनब्ला नोंथाङा डेथ जायोब्ला नोंथांनि नमिनिया बे कार्डनि बेनिफिट्सखौ मोनगोन। दानिया नोंथाङा नैबेयाव मोनसे फर्मखौ फिलआप खालामनांगोन। नैबेयाव प्रिन्ट खालामनांगोन। नैबेयाव फर्मखौ मोनगोन। नोंथाङा बेखौ दखानाव प्रिन्ट आउट खालामनानै लाना फैनांगोन आरो नोंथाङा बेखौ फिलआप खालामनानै आपल'ड खालामनानै होनांगोन। नैबे माबायाव थांनानै ब्राउजाराव थांनानै जों दा फर्मखौ नायनोसै माबायदि फर्मा। नोंथाङा नैबे फर्मखौ प्रिन्ट आउट खालामनानै लाना फैबानो जाबाय दखानाव थांनानै आरो आपल'ड खालामनांगोन। नोंथाङा बेखौ हाखागोन। जों दानिया थांफिनोसै आरो नैबेयावबो रेजिस्ट्रेसन फर्म कपियावबो नोंथाङा नैबेयाव प्रिन्ट आउट खालामनानै बेबायदिनो नोंथाङा फर्मखौ फिलआप खालामनानै नैबेयाव आपल'ड खालामनांगोन। 150 KB, मोननैबो 150 KB जानांगोन। नोंथाङा बेखौ आपल'ड खालामना होबानो जाबाय। दानिया गासैखौबो नोंथाङा जिखिनि डाटा फिलआप खालामदोंमोन नोंथाङा खेबसे नायफिनजोबबानो जाबाय। नायफिननानै नोंथाङा गासैबो अकेबाथाय नोंथाङा नैबे जेनेरेट OTP थुनानै नोंथाङा मोनसे OTP फैगोन। OTPखौ नैबेयाव बहायबानो जाबाय। बहायनानै नोंथाङा नेक्स्ट पेजाव थांनांगोन पेमेन्ट दाननो थाखाय। नोंथाङा 100 पेमेन्ट दानबानो नोंथाङा आसाम लेबार कार्डखौ मोननो हागोन। नोंथाङा बेखौ साननैसो वेट खालामनांगोन आरो नोंथाङा बेयाव पेमेन्ट दाननाय लोगो लोगोनो मोनसे ID मोनगोन। बे IDजों नोंथांनि स्टेटासखौ नायबाय थानो हागोन। नैबे चेक स्टेटासाव थांनानै नोंथाङा बेयाव नोंथांनि IDखौ नैबेयाव बहायनानै मबाइल नाम्बार बहायनानै नोंथाङा बेयाव नायबाय थानो हागोन। दिनैनि भिडिअखौ आङो बेखिनियावनो फोजोबबाय। नोंथाङा इन्टारेस्टेडबा बानायना लाबानो जाबाय आरो लोगो मोनगोन नेक्स्ट भिडिअआव। नोंथाङा भिडिअखौ मोजां मोनबा लाइक खालामबानो जाबाय। एसेनोसै दिनैनि भिडिअआ।